सामफ्रामबो समायामोन नामा देना होदो आरो मानसिखौसो जाम्बि आंखौ देबा नों सोरजों थागोन जानला मानला बिराद रागाना नोंना गावनि हिनजावखौ नायनाया मा प्रब्लेम जाखो आं नोंखौ नायबायानो थागोन आरोना नोंथ' आरो मालाबानो आंनि हिनजाव जाखानायसैना दाथ' जास्ट जों रायजो राजानि गेजेरावल'सो जुलि जागोन दा ना बेबि औ ओमफ्राय नों खुनजोजों रागा जोंजानो बावलासो नोङो ओरैनोबा जोंना दंखायोसो बियो माथो खालामबावनो आं नायगोनब्रा नोंखौ अराय जिउ हेपिबो लाखिगोन ओमफ्राय बिखुनजोआलाय माथो प्रब्लेम जाबाय थाखोबा उनाव बेबो मानिनांगोन ना ओमफ्राय ओइ जाम्बिलाय जाम्बालाय बोथोद बिदि एथ' खाब्रां नङा माथो दा आंना रावानो बिदिनोखा जारलालै नोंजोंबो दे आरोना दाथ' ओमफ्राय मिस सरि एबारनिफ्रायथ' नों मिसेस जाखाबायना सिगाङावनो जाबाय थेवब्लाबो एबार एकदम फुरा पाब्लिकनि गेजेराव आरोना आइया बेखौ मानो बुजिया दे सिगाङावनो नों आंनि मिसेस जाखाबाय दा बोरै जुदा खालामनो हालायखो जोंखौ मिन्थिबावनो दे आरो सान दे थाब फोजोबदो आं बारा गोबाव जिरायबाय थानो हायालै ओमफ्राय आलासिया साबेसे फैगोनबा आं बारा माने खुलुमबाय थाथामबो हानाय नङा दांलै आयै सना जिउ एसेबां बानो नाङाब्रा अलसिया मोदाय हाबबाय नामा नोंनाव दे ना ओमफ्राय दसे थाथ' आं एसे बिराद बिजि जानानै दं दिनैनि दिनावल' माने दिनै गाबोन आरो एसे उनाव आरोना बिदिनो सप्तासेया फुरा बिजि जागोन दे आरो हारसिं जिरायबाय थानो बर मोनो दे आङो नङा अबाव हारसिं जानो आं फैबाय थागोन ना थाथ' दे आरो होमबालाय दे माइ लाभ थाथ' होमबा बाय आंनिफ्राय एबार नोंखौ सोर लाङो नायनोब्रा आङो नोंनि नोम्मानोबो हरा आङो नोंखौ आंबो रावनिबो जानोबो हाखाया थुनथुलिनि अनगा नाथ' नोंखौ रावनिबो जानो होगोन आं थुनथुलि आंनि अनगा एबार फैबावदो आयै नोंनो हरथ'नाय जानाय नंला दे नोंसाजोखौ थांगोन देनांहाय आलासि जानोसो नाथाय हरा आं बेबायदि ओमफ्रायथ' लोखि भाइ फैबावदो आंनि हिनजावखौ सेख'नो नों गोसोआनो आंना माबा दुब मोनलागासिनोलै ओमफ्रायथ' मानो मोना जानो दिनै आंथ' बेहाय सानजों फैबाय नाथाय ओजों आइया टेनसन जागासिनो बियो आंखौ मा जायो जाथोंसैलै गासैबो मोजां जागोनखौनो आसा खालामबाय आं मिजिंथिबाय इसोराबो जेन आंनि गोदान खुसियाव जेबो हेंथा दालाबोथों गासैबो मोजाङैनो मोजां जाफुंथोंसै मानोना आं साननि अनगा थांना थानो हायाथ' जेनेबा थांना थानोथ' हायो र' आरो नाथायबा बै प्यार महाबतआव जे फिलिंस जायोना थैयाब्लाबो थैनायजों समान दा मा होनो बेफोरबायदि जागोनलै आं गोदोसो थामाम बिन्दास मोनलै आङो ओमफ्राय सान फैनानैबो आंनि जिउआव गोबां खुसि फैबाय दा बिनिफ्राय सान नों आंनिफ्राय गोजान जाना आंनि खुसिखौ आं माबोरै थांफिननो होनो देनाय बेखायनो बे बाराव जोंखौ रावबो जुदा खालाम हाखाया दे नुबायना सना आं साननिखामोन साननिमोन आरो साननिनो थागोन जों सानैजों जेब्लायबो अराय जों सानैजोंनो खा बे जोनोमाव सानसोरां थुनथुलि सानसोरां आयै नोंखौबो फैजानो लुबैदोंमोनलै आं आरो जोंहाथ' रिसेपसनखौ गोबां गिदिरसो खालामनो सानदोंमोन दा हाबानि पार्टि होगोनाव देनां गोबां मानसि लिंहरगोन बेनिफ्राय एकदम धुम धाम सेलेब्रेसन खालामगोन आंनि गासैबो अफिसारखौबो लिंहरगोन सानदोंमोन बाट नुवाखै आइया साननिफ्राय गोजानसो जानो थिनलाबायदोंलै जायखौ आं जानो हाया आयै इसिबां बोसोर मोजां मोननानै मोजांबाबो गाज्रिबाबो साना आंनि फिसायखासै दायो अफिसियेलि रेजिस्टार जाखानायसो दाथ' बास जोंलाय माने समाजनि गेजेरावबो हाबा जानो गोनां ना बेफोरखौ फोजोबखाथारसै आरो थेवबो गोसोआ सुखुवासै आं आइनि बेरेखा मावनो थांनो नागिरबायना आङो मिन्थिया आइ आंनि खाफालाव मा लिरनाय दङ आरो जा लिरनाय दं बेनो जाखागोनखा माबायदि देलाय होखोबा आंखौ माने दुखुबाबो एसे मोजां नुनांगोन ना आलासि गोबां फैगोन बेफोरबायदिजों बोरै जानो मोजां नुवाबाबो नंमारगौ दे हाबानि माबाया बारे फैबाय थायाना बेखायनो खेबसेल' दा जिउआव फारसेथिंजाय ओमफ्राय आंथ' आरो सानमोनावनो थानांसिगोनबा आइखौ थेख्लाखौ आं जा मिस खालामखागोन दे मानोना आङो न'आवनो थानो मोजां मोनखायो दे गुबुन जेरावबो थानो मोजांखौनो मोना सानमोनावबो बारा मोजां मोना आरो दाथ' गोदान नालाय आरो बिसनाथ' जइन्ट फेमिलि ना
जोंनाथ' जाहैबाय थेख्ला आं आइल' साथामल'। बिसिनाव फेमिलिया एसे बुरजा, अब्लाबो इन्ट्रेस्टसो नाङो आंहा। आयौ हाबाब। बिदिबा सानमोनां अरायदिनि थाखाय फैमारबाय। मानोबा फारसेथिं दुखुबो नांदों, फारसेथिं खुसिबो मोनदोंलै आङो। खुसि गोसोआव रंजानाय फैदों। बेसेबा गोबावनिफ्राय साननानै थानाय सिमाङा दिनै मोगथाङाव थारैनो जाफुंमारनो नागिरदों दे। बिहामजो? आयै। दा आङो नोंसिनि हाबाखौथ' खालामना होथारखानो नागिरबायहाय। नाथायो गोसोआवबो एसे दुखु मोननाय फैदों आरो। जामाइजोआबो थानायमोनबा रंजा खुसियैनो मोजाङै मोजां बे सानखौबो बारहोहरनो हागौमोन। माने खुसियैनो जयैनो। नाथायबा हनै आरो जोंथ' दा खोन्थाहरनोबो हाथ'ला। नङाबाथ' जि दावराव जागोन बेखौथ' आं बुंनो हाला। आयै, आइयाथ' आंखौ मोनथिबा लांबायखागोनसो। ओमफ्राय आंबो फैबाय नालाय फैबाय, बे बाराव आं थांफिनथ'नो सानला। माने आं थि खालामखाबाय गोसोखौ। ओमफ्राय बिहामजो संसार जानाय जोबोद गिदिर बिबान। आरो जुलियाबो जिउआव खेबसेल' जाखायो, सासेजोंल'। बेखायनो जि सानबाय नों एकदम थिथ' सानखाबाय। आरो जेबो जबरदस्तिथ' नङाना? माने गोसोआव माबाफोर डाउट आरो माबा मोनसे साननाय बा आं जानो गोसो गैथ'थारा, आं जाया बेफोरबायदि। आङो सानजोंनो जाखाथारनोसै माबा मोनसे। बयबो बुंथारनायखायसो आं जामारसै नामा बेफोरबायदिथ' सानाखैना बिहामजो? मानोना नोंनि गोसोनि साननायाबो जोबोद इम्परटेन्ट दिनैनि सानाव। आंबो जेबो जबरदस्ति खालामनो साना, ना नोंखौ ना आबाखौ। आंथ' नोंसोर सानैनि खुसिखौनो लुबैखायो। नाथाय थेवबो आं बुंनो हायो बिहामजो, आंनि फिसालाया अरायजों नोंखौ खुसियै दोनगोन। नङा आयै, आं बिदि जेबो सानाखै गोसोआव जे आं सानखौ लाना माबा डाउट जाबावनो। नङाबाथ' आं मा लांखायावनो थांसिगौ। आरो आं बिदि फैगौमोन सानजों फैयामोन ना आयै। औ, आरो नायना गोबाङानो बुंबाय माखासे मानि दा नोंसालाया इदि अब्लालाय मारैथो बिदि जाबावनो, मारैथो बिहामजोखौ सासेखौ बिदि लायबावनो। नाथाय अब्लाबो आं नोंसोरजोंसो सापर्ट दङ। मानोना आं मेगनजों नुबोनाय आरो खोनाबोनाय गोबां बाथ्रा मोनथिबोनाय। बेखायनो आं नोंसोरजोंसो जेब्लायबो सापर्टखा बिहामजो। गुबुना मा जायो थायो आं मिथिया। औ, थेंक इउ स' माच आयै, नों जोबोद बुजिखायो जोंखौ। आइयाबो काश बेबायदि बुजिनाय मोनबा जोंखौ दायो सानखौ आरो निमाहा होनानै बिजामादैखौ गनायनानै मोजाङै मोजां लानाय मोनबा। जागोन दे बिहामजो, जामाइजोआ मालाय बेसेथो गोबाव रागा जोंनो दे। मोजां बुजिलांगोन, उनाव बुजिफिनगोन दे। गावनि फिसाजोनि खुसिया फिसाफोरनि खुसियासो देरसिन नङा होमबा? राइट आयै। गन्दगल जायालासे दावराव दावसि जायालासे मोजांल' संसार जालांदो। आबाजों नोंजों नोंसिनि संसार जानायखौ नायनो लुगैबाय जोङो। ओरैनो बेसेबा गोबाव बोसोर नेबोनाय हो? हाबायाबो जेन थेनसो जानाय बायदि जाबाय कर्ट मेरेज सिगाङाव आरो दा नै। अब्लाबो रायजो राजानि सिगाङावबो बिहामजो मोजां जाफुंथारथोंसै दे। आं सनाखौ एसेबांबो सापर्ट खालामा, मानोना बे गावनि गोरोन्थियावसो बिदि जादों आं सानो। गथ'नि खुसिया देरसिन, आंनि फिसानि खुसिया। गाव मा जायो बे गावनि प्रब्लेम। नाथाय नोंसिनि जिउआव बेफोरबायदि आं बेखौ फैनायखौ गनायनो हाया बिहामजो। मानोना बेखौ आं एक्सेप्ट खालामखाया माब्लाबाबो। औ आयै। आयै, जादोंना जायाखैब्रा देलायनाया बाजै? हिनजाव गोदाना देलायबायना मोजाङैनो बाजै? मेकआप माबा माबि दाफबनाया जाजोब्बाय दा? औ ह बेलाय नोमबाजैया समायना नुसिनाखै होमबा? नायनाय आबा नोमबाजै गोदानखौ। इस बा बाजै बा, एकदम फुथुला बायदि नुखाबायलै आंनि सुइट बाजैखौ। बेखायनोथ' बाराबो बाख्नाय जायाहाय, किसिकि नजर ना लगे आंनि बिहामजो सनाखौ, आंनि फिसालाखौ। ओरैनोथ' आं एसेबांबो मेकआप दाफबखायाखैमोन दे मेहेर। बे मेकआप आर्टिस्टखौबो आं एसेल' फुननो खोन्थाखादों। बिहामजोहा खनसेयालाय मा जादों, ओरैनोबाबो समायनाखा नुखायो। औ आयै। बा एबार आदाया नुबा फिदा जायाबा गबावबाय आंनि बाजैखौ। अबाव मानसियानो फिदा जाखानायखा, नङाबालाय फिदा जायाबा गयो। मा होनदों बाजै? आं होनदों आरो आंनि हायनायाव गब'आबा गबाय, नोंदियाबो फिदा जायाबा। इस बाजै देनजारलै। दे आबा जाबायसै। उनावहाय एदावलायबाय थाबानो जाबाय दे। दिनैनि सानाल' मोजां जोबग्रोथोंसै। दे आरो होमबालाय आयै, आंथ' बाजैखौ नायफैदोंसोमोन, जागोन ना जायाखै दा लेट जाबा। ओलै आंनिबा आन्दासाव बियो थुनथुलिया सानमोनाव थांदोंदांलै, बे सानगुन्दा मोननाव। एसेबां बाथ्रा बुंसेयावबो माने मोनथिखा हसिखा बोरै थांनो हाखो दे थुनथुलि नों? आंलाय सानदोंमोन साननि सैथोखौ मोनथिबा बेथ' रागासो जोंनानै सानजों ब्रेकआप खालामगोन, गोजान जागोन। नाथाय
माथो गोजानखौनो जानो हादियासै। मानो बेबायदि थुनथुलि नोङो एसेबो बुजिला नामा जाम्बि जाबाय? आइयाबो इसेबां बुजायबाय थेवबो थांथारबायगोनलै बियो। नाथाय नङा देनांसो फस्थायगोनथ'। थेवबो नों बेनाव थांबाबो आं नोंखौ नेबाय थागोनथ'। नोंनि खिथुखौथ' आं मालाबाबो नागारालै थुनथुलि। नोंनि पिछा खालामबाय थागोन आं नोंनि साया जानानै जेब्लायबो। बे सानाबो एसे लेभेल मारिदों मोनथिगौ मानि थाखै? बे कर्ट मेरिजनि थाखैनो ना? जेबो नङा थाबैनो नोंसिनि फाथैलाय बिसिनायाबो जागोन ना। आंथ' सावसो होखायो साव। नोंनि संसारा जेब्लायबो गाज्रि जाथों थुनथुलि। जेब्लायबो नोङो सुख सान्ति मोनि जाथों आरोना। असान्तिलाय मोनबाय थाथों अब्लानो नों सानखौ नागारनानै फैखागोन। देनांबाबो नोङो लाकिखौनो गोसोखांगोन सानसे समाव। आइ न' मोनथिगौ आङो मोनथिगौ। बेनि थाखाय आङो नोंनि आइखौबो जा मोजाङै बुरखायनानै दोनखाबायना मोनथिबायना सान? थुनथुलिनि बिमाया आंखौ जाबायदि अनसै दाना फिसालाल' खम खालामसै आरोना। बे आरो आंनि थाखायबो मोजां थुनथुलि नोंनि थाखायबो मोजां आइ बिखुनजोखौबो एसे इमप्रेस खालामग्रोनांगोन ना। थेवबो आं मोजां मोनस्रायासै अफिसाव थांना खेबसे खबर लायग्रोनोसै आइजों। बेनिफ्राय अबहाय थांमारदों। सानमोनाव थांबाथ' बे हेगार हरनायानो नंखाया। बेखौ लाबोफिननायनि खायदा नागिरनांगोन आङो र'। बे सनियाबो मानो जेबो एक्सन लायाब्रा। थै बे माबा एक्सन लानाय मोनबा दाहालागै बे साना बिदि हिम्मतबो मोननाय नङामोन ना। बिनि फिसालायाबो मा एसे दद्रद्र' अनथावथाव जानानै थाखोब्रा। एसेसो एक्सन जानो नांगौ गैया। बेनि सायाव एसेबां बुंबाय आं बुजायबाय गथ'खौबो। मानिया बिमाया बुङोनो डेडखौ लोगो हमनाङा। थ' बास गथ'आबो मानिबावो। थेवबोथ' बाबु नों लोगो हमनांगौमोनलै बिफाखौ। ओमफ्राय आंनि थुनथुलिखौसो जुलि खालामनो हाबा खालामनो नागिरगासिनो। जुलि जाबालाय मा जादों थेवबो थुनथुलिया आंनि जेब्लायबो रावबो बोखानो हाया जोंखौ। बिदि जानोबो होखायाथ' आङो। आरो नोंसिनि लाइफआव मालाबाबो खुसि फैखायालै सानजों थुनथुलि। नायबाय था नोङो नायबाय था। आदा लक्ष्मण। Oh my god, माथो बे आदा लक्ष्मणनाव बेथ' बन्दुकसोदां। बेथ' गन बायदिसो नुबाय आङो। आं आब' थुनथुलिनावसो नुबाय थायो बेबायदि। बेनाव माबोरै थाखो? आदा लक्ष्मणाथ' आर्मिबो नङा पुलिसबो नङा अब्ला मारै गन थाखो बेनाव? ना नक्लिसोलै? ओमफ्राय नक्लि बायदिबो नुवाखै माथो। सोंनोलां र'। आदा लक्ष्मण? या बाबु थेख्ला माबे? आदा नों लानाया गन जाखो ना मा जाखो? ओमफ्राय बे आसलि ना नक्लिलै? माथो आं नोंनाव गन नुदों हनै। गथ'आ मा नुफ्लांखो आंनावलाय? थेख्ला बियो। आदा बे नोंनाव माबोरै? बेबायदिखौथ' आं आब'नावसो मेल्ला नुबाय थायो। नोंनावबो गन दंलायो। नाथाय मानो? गन? बाबु माबालै। आदा सोर नोंलाय? नों बेबायदि गन लालायलायो? बेबायदिथ' नर्मेला रावबो लाया ना? नोंनाव माबोरै? जेनेबा बिदिखौथ' जानला मानला लानो मोना ना? इयो बाबु। आदा हमजागोनबो बेबायदि मानो लादों नों? मा नोंनाव लाइसेन्स दं? पुलिसनि फंबाय सोंनायाथ' सोंखागोन कुइसनथ' खालामखागोन। जेरै बिब' एरै फंबाय। मा होनबावनांगौ जाखो आङो? बुंना बुं आदा, नङाबा आइनोबो खोन्थाहैनोसैसो आङो। नों बेबायदि लालायलायनाय गन लालायलायनाय। र' बाबु र'। बियो आंनाव मोनसे थाबायानो थाखायो। आंनि सेफटिनि थाखाय लादों आङो। नाथाय बे आसलि ना आदा? आसलिसो। बेनिफ्रायथ' आंखौ हमालै रावबो। आंना माने बेफोरबायदि लानो मोनखायोना लाइसेन्स दंखायो। अब्लाबो मा खालामो आदाया बेबायदि जे लालायलायो? मा खालामो बाबु नोंबो बेबायदिखौ गावनायनो सोलोंनो। माने जोंना मोनसे ग्रुप दं आरोना। बे ग्रुपआव जोंखौ बिदिनो गाव गावनि सेफटि मारै खालामो बेफोरखौ फोरोङो। आं जुदि नों गोसोब्ला नोंखौबो जोंनि ग्रुपआव लाफानो हागोन। माने नोंनाबोथ' नाय आब'आ पुलिसाव ना। अब्लाना नोंबोथ' सानसे नङा सानसे नोंनि आब'खौबोथ' माब्लाबा समाव खैफोद फैयोब्ला बासायनो हानाय बायदि बेफोरखौ एसे सोलोंना लाबा मोजां आरोना बाबु। नोंल' नङा माने जेन'बा बयबो गाव गावनि एसे सेफटिनि थाखै। माबायदि ग्रुप आदा? नोंनो खिन्थागोन आं, नाथाय दा मादैनो खोन्थाथ'नाङा माने आइनो। अके आं नोंनो फोरोंगोन ना बाबु गासैबो। देनां नोंबो एकदम स्मार्ट जागोन ना सानसे।
बेखायनो जुदि गोसोब्ला रावनोबो खोन्थाथ'नाङा दै आरो आं मिथिगौ मबाइलावनो नों गावलायनायखौ बेसेबा गेलेबाय थाखायो मोजां मोनखायो स' बेथ' आसलिबावसो बेफोरखौबो नों दांनो मोनगोन बेल' नङा गोबां बायदि बायदि सोलोंनो हाबावगोनसो नोङो देनां माने नोंनो गावखौनो गाव एकदम प्राउड फिल जागोन नंगौ नामा आदा औब्रा बाबु बिनिफ्राय दाथ' खेबसेनो बोरै रायलायजोबना आं लासै लासै खिन्थालांगोन अके बेखौ आंनाव बन्दुक दं बेखौ नोंनि आइनो खोन्थाथ'ना दे माने जास्ट आं नोंखौ खिन्थागोन आरोना गासैबो बाथ्राखौनो बेनिफ्रायथ' आं रावखौबो नुकसान खालामाब्रा बेथ' आंनि सेफटिनि थाखायसो नालाय आं बेजों जेबो गावालै बाबु जास्ट ओरैनो माब्लाबा समाव बेखौ सोलोंना लानो थाखाय माने बेखायनो जोंना फोरोंखायो नालाय लानाय जायो आरो आं मोनसे जोंनाबोथ' आब'आ बेखौ लाबाय थाखायो माथो आंहा आब'जों सोलोंगोनलै देनां आदा अह' आब'जोंबो सोलोंनो हागोन दे ओमफ्राय जोंजों थाफाबा नोङो साबसिन गावखौनो गाव देनां गोग्गानाय मोनबाय थागोन दा नोंनो एसे सानना नायदो बाबु दाथ' नोंबो सेंग्रा देरहांबायना स' बेखायनो आदाना माबायदि ग्रुप दं अके दे होमबाना बाबु नोंनि आब'खौ एसे खबर लाहैग्रो दिनि दा सान नों गुमैनावसो थांखो ना अफिसाव थांदों माने गावसिनि थानायाव दंहैयो आब'आ सानगुमैमोनाव थांनो हागौ आइयासो रागा जोंदोंना सानगुमैखौ दाथ' थांबाबो जेबो नङाना मालाय गावनि फिसायनि न'खासो दा आदा थोद बैनाय आरो नोंबो हो बैनाय नङा माने जोंनि गोजाननि सासे आब'नि बैनाय बायदि मोनो आङो नोंखौबो बेखायनो बुंनाय जाफ्रांबायलै बाबु बाखिथ' नों आंनि फंबाय बायदि ना उफ थांनोबो हागौ नों गुमैनाव जेबो नङाथ' आरो नों आंजों थाब्ला आं बेसे गोजोनगौमोन नाथाय जुदि नोङो सानजों थाथारनो थाङोबा जेबो नङा नोंनि फंबायाथ' दंना हनै आंनि लोगोसो जाबावसिगोन सानगुमैनाव आं फन हरखादोंमोनथ' आदा हमाखैसो माने बिजि खोमादां एसे नङाबाथ' गावनो हरबाय थाखायो दासान्दि माने मैयानिफ्राय हरनाय जाथ'थाराखैलै आदायाबो माने गुमैयाबो दायो हरबावगोन आं र' दे जों थानायाव थांग्रोनोसै बाबु अके आं आइखौ ओंखारनो थिनहैनोसै होमबा थांनो जाबाय थादोंमोनलै बियो आयै आदाया थांसैनो ओंखारद' आयै थानायाव थांनो होननाया गासैबो जेन थेन थिगैनो जाथोंसैलै ओमफ्राय आइया फैथ'आबा हामगौ जोंनि हाबायाव माने आयै आं बेफोरबायदि गोसोथ' गैयामोन नाथाय नों थाब्ला आं साबसिन मोनखागौमोन दायो नोंनो जुदि मानिनो गोसो गैथाराबा आंबो बेबायदि हार मानिनो गोसो गैथारा आरो थुनथुलिखौ आं खोमानोबो गोसोबो गैया आयै नों फै नों जोंनि हाबायावबो फैब्ला आं गोसो गोरबोजों वेलकाम खालामगोन आरो जों खुसिसो मोनगोन गोजोननाय मोनगोन आरो नोंनि आशीर्बादखौबो नांखागौ जोंनो नाथाय जुदि नों आंनिफ्राय गोजान खालामनो जोंखौ बोखानो सानोबा आयै आं बेबायदि जानो होनो हानाय नङालै नों फैब्लाबो जोंखौ गोजान खालामनो थाखायसो फैनो सानखागोन ना ओइ आदा आइया हौवा गोदानानो मा सिरि सिरिलै ओमफ्रायो माथो दाबो ओंखाराखै नोङो बा मेहेर ओमफ्राय आंखौ हौवा गोदान खम नोंखौसो हौवा गोदान बायदि नुबायलै ओइ बाब्रे नंगौ होमबालाय सोरखौबा नागिरना होदो बा हाबायावबो सोरखौबा लोगो मोनथोंसैलै सोरबा सिख्ला मोजांखौ नेपालिखौ मोनबाथ' लाबावगौसो आङो जासिला दे मोनसे मन्दपआवनो जानायनिमोन नामा नोंनिबो आंनिबो ओइ जागौमोनथ' आरोलै आदा बेबायदि खाफाल बहाब्रा आंनालाय बिदि खाफाल मोननायबासोमोन मोजांनो दे मेहेर रावबो बेबायदि सिंगेल थाखाया आरो बेलाय दानि जुगसो थेवबो एबार हले आंनि बिदायाथ' बाजै फैबायलै दानाबा आदा नोङो सिंगेल बायदि थानो मोनबावगोन नालै बेनिफ्रायथ' आंनि बाजैखौथ' नों मिन्थिखायो माबायदि बाब दा बुंसै आरो मेहेर नोमबाजैखौथ' नोमबाजै माथो बुंबावनो थेवबो गोसोआव नोमबाजै फैनानैसो आं गोजोननाय मोनदों अके अब्लाबो जियानो जा दा जै हिनजाव गोदाननि आंनि आदा बाजैनि हाबानि होननो मोनसिगोनलाय ना होमबाबो दिनैहाय नङा दालाय आदा बिनिफ्राय आदा ओंखारदो देलायदो हौवा गोदाना बिदि थाबाय थाबालाय बोरै जानोसै टाइमासो थांग'जोबगोन माथो आरो बेबायदि जेसेबांनो गोबाव खालामगोन प्रब्लेमसो फैलाबाय थागोन बे दा ओमफ्राय नों खुनजा फैबा मा खालाम नोङो बेखायनो थाब आदा थाब सिन्दुर थुना होदो बाजैनो थांसै मेहेर ड्रेसल' गाननांसिगौ ओमफ्राय जाबायबो बाजैनासो मालाय दहायनो रेडि जानानै दङ आगा ओरैनोबाबो समायनाखा जोंहा बाजैया आरो मेहेर आंनाबो दानो जागोन दा माथो जेबो नङा क्रिम सिम फुनबाय थानानै टाइम वेस्ट खालामसै देनां बाजैयानो फैखाथारबाय टेनसनानो गैला दिनैनि दिना थांगौबाथाय जाबाय दे मेहेर आरो एसे खस्थ' खालामथ'दो नोंबो दिनैहाय देनांहाय नोंनि हाबायावबो एसे खस्थ' खालामफिनसै जोंबो
बेवाइखौ लायनायाव हाबा जालालै आदा आङो बालन्दा इन जानानै थानोसै आङो हाबानि हाखराव खेबसे गब्रायखांबाय आरो नाङा गब्रायबाय थायालां बेफोरबायदियाव आरो हाबाबो जाखाला आं आदा बेबायदि जायो नामालै फंबाय जायोलै आदा आरो आङो बिदियाव आगान होनायाव गैला नांगौबा ओरैनो सिंगेलैनो थानसां आंनि संसारखौ नोंसोर मोनजागोन ना एसे आसा खमसैलै आङो हाबाखौनो जास्रा खाला नोंसोर मोनजानायबो नंखाला आंनि फिसौ फिसाला फिसाजो बेफोरबायदिखौबो नुनाय नंला खोमा माने नोंसोरनि फिसाला फिसाजो देनां बिसोर हाबा जानानै आरो बिसोरनि फिसा फिसौ गासैबो हाबा जाजोबबाबो बेबायदिनो थानोसै आरो आं आदा सिंगेलैनो माने बिसोरजों टाइम पास खालामलांनोसै आं बिबथैया जानानै माबादि सानो नोंबो दे होमबा थाथ' दे फंबाय औ आदा अल द बेस्ट ओमफ्राय अलरेडि एडभान्सआवनो बुंखाबाय आं कंग्रेचुलेसन्स ओरैनोथ' दाख्लैबो कर्टआवबो बुंखांखाबाय आङो आरो दिनै माने फाइनाल नालाय दिनैबो कंग्रेचुलेसन्स एगेन थेंक इउ मेहेर आयौ आंहालाय सोरखौलाय सना बेबि गाबज्रि बावनोलै बेबायदि हाबानि मन्दप साजायनाय नुबा आरो सोरनिबा हाबा हिन्जाव गोदान हौवा गोदान बोरैबा मोनलायखायोलै गोसोआ खेंनो मोनो गोजांस्रिउ मोनलायो मानो होनोबा आंहाबो गोबां गोसोखांथि गारबोनाय सम बैफोर गारबोनाय बुब्लियाव दंजोबो ना बोरैबा मोनफ्लांलायमारोब्रा एकदम जायहा जाजादों बिहासो मोनथियो होननायसो जाबाय आंनि हाथरखिया जुदि आंखौ नागारना थाङामोनबा नुबायना हाथरखि जों सानैजों आदानि हाबायाव बेसे रंजागौमोन जोंनि सिमांमोन गैलालै बरबाद जाजोब्बाय गोसोफ्रानो सुखुलालै दाना आंखौ जेबो खालामनो इन्ट्रेस्टखौनो मोनलाय लांला अब्लाबो थांनानै थानायावसो थानायलै आङो उफाय गैयाब्रा जिउआबो थांथ'वाखैबा माथो खालामनो सोरखौबा नेथाबबाय थाबाबो बे मालाबा फैफिनखाला जायगायावसो थांखाबायबा गुबुनखौ एक्सेप्ट खालामबो बोरै गोसोआनो गनायथि होआ माथो गोजान जायगायाव थांनोसो प्लेनिं खालामबाय थायो आङो मालाबा समाव बेफोरनिफ्राय एकदम गोजानाव थांसै नामाबो सानलायलाङो नाथाय बिमा दंना बोरै गालांलायखो बेबोथ' हारसिं उफ माथो खालामबावनो इन्जय मेहेर बिदानि हाबायाव लागाव ओइ बाजै हिनजाव गोदान थाब-थाबलै दा सिख्लाफोरजोंसो ओंखाम खुरनायाव थांनाय एदावहैबाय थानोसैलै आङो आयौ फट'बो खेबजाबाय थानोसै आङो हौवा गैयाबाबो सोरबा नायसनबायो खोमालै सोरबा मोनसनबायो खोमा आराम अनसुलि अनबाय थाग्रा आंखौ एकदम मेहेरखौ फसायग्रा सोर दंलै सोर जागोन आंनि गोथावलै गया खर' गिदिङावनो जाबाय आरो दायो बाबायमोन आं खुगायाबो एकदम थावा मोनथारबायमोन ना आं जाबाय गय जासुलि बोरैथो गय जायालासे थानो आं दिनै गोथाव मोनखायोलै आङो दिनै आंनि हाबा दंखो मा जाखो दिनै नै बे गोसो सिङाव दुखु टेनसन थाब्लाबो थुनथुलिया बेफोरबायदि दिन हगारहरालै आरो दिनैनि दिनाथ' जोबोद स्पेसियेल ना आंनि थाखाय बिहामजो नै पण्डिताबो सफैखाबाय आरो आलासि माखासेयाबो सफैजोबखाबाय आबायाबो रेडि जाखांखाबायानो दसे उनाव नोंसिनि जुलिखौ जागायनोसै जागोन दे आयै ओमफ्राय माबालै आङो माने औ बिहामजो माबे आङो गारामाखौनो एसे रानखां मोनथारबायलै आरो दायोथ' एसे गोबाव जिरायनांगौबालाय औ ओमफ्रायो साहाफोरसो एसे खापसेसो लोंगौमोनलां साहा बिस्कुट जायखिया आरोना माबा मोनसे आयै आयौ हा माबोरैसो बिहामजोआलाय दे जागोन दे बिहामजो दसे थाबावदो बिनिफ्राय नोंसिनि जानाय लोंनायखौ माबानोसै आङो औ आयै दहायनिफ्रायनो आं माने बिदि थाबायना ड्रेसाबो गानबाबो जाया ओमफ्राय जानला मानला देलायबायलां समबो गैयामोन मेकआप आर्टिस्टआबो माने एसेबां थाब लिंहरबाबो फैनो रोङासैना हा अब्लाबोथ' मोजां नुखादों माथो समायनानो थाथ' बिहामजो आलासिया गोबां मानियानो फैबाय र' दा नोंखौ नायनो जागासिनो बयबो फैदो फै बैयाव दसे जिरायनानै थाथ'दो आलासियाबो फैबाय थासिगोन ओजों जोंहाबो माखासे खामानि थानायफ्राबो जाजोबखासिगोन बिनिफ्राय मा खालामनांगौ गासिबो खालामसै औ दे होमबालाय आयै सिमां बायदिसो मोनबाय आं हर थाबैनो आयौ आंनि फिसालानि हाबा मालाबानो बिहामजो फैबायहाय थैलाहाय सोरै बिहामजो मोनलायबायनि नोंहा बेनिफ्राय नोंनि लोगो फैनो होननायालाय बिहामजो लिंहरबायना आरो नोंनि अफिसारफोराबो फैब्ला मोजां जागौमोन खबर हरखाबायना
नि अफिसारफोरनो खिन्थाखाबायमोन आं आयै नाथाय माखासेना डिउटि दङथ' बिदिथ' फैनो होनबानो हायाना आंथ' दा सुटियावसो दंथ'यो नालाय बेखायनो फैनो हानाया फैसिगोन दे आयै दे अब्लालाय हामथारबायसै आयु रखरा बेफोरबायदिलाय मारै जाबावनोसै बेसेबां गोबाव थाबावनांगोनसै जाथाराहाय आंजों बिदि थानो हायालै आङो दलद फुथुला बायदिनो गावखौनो गाव फुथुला रखमसो मोनबाय दे आङो जिउआव हाबा जानोबो खम खस्थ' नालै ओरैनो जालाबायबानो जायोलै नङा नाथायबा बिराद नियम दंसै ना जोंनासो ओमफ्राय न'निफ्राय रावबो फैनाय नंलाना फैब्लाबो आइयाथ' आंखौ लांनोसो फैसिगोनलै बेखौनो जा टेनसनसै आंहा आंखौ निमाहा होदो दे आयै आदाजों बाजैनि गोथार जुलिनि जै बेफोरबायदि समखौ जों बेसेबा नेना दंबाय थाखायोमोन दिनैसो सौफैमारबायहाय आदाया बाजैखौ थिखोना लायनायनि जै बिहामजो गोदाननि दिनै बायदि सान आरो बहा थानो हिनजाव गोदाननि जै थङालि बाजैखौ मोनबोनायनि आदाया जै लागाव आदा कंग्रेचुलेसन्स सान आदा आंनि जुलिनि जै बाजै बा गावनि आखायाव जै होलायनोसै दिनसालि सना दिनै हौवा गोदान जामारबाय बाजै दासो जादों दा माथ' एबारसो नों जोंनि फेमिलि मेम्बार जाखाबाय बे सानखौथ' बेसेबा नेयैनो दासो मोगथां महर लादों दा बारा गोबाव खालामनाङा दे आरो थाब थाबैनो मन्दपावबो थांनोसै औ आयै वाव जोबोद समायखाबायलै आदाजों बाजैजों कमप्लिट खालामथारनोसै खेबसेनो आयै थुनथुलिया माथो एसेबो लाजिथारखायाना जाबायदिखौसो मोनबाय आदा साना बाजैखौ औ आबा जियानो जा दाथ' मोजाङानो जाबाय बिसिनि जुलिया जाबाय एबारसो स्रा जासिगोन जायो दायो रंजा खुसियैनो गासिबो जोबनानै थांथोंसै आयौ जोबोद समायखाबायहाय सानैजों आबौजों आरो आबैखौ औथ' आरो मादै ओमफ्राय बिहामजोआ आंना मोजां ना मोजां हा समायफ्लेजोबथारबाय हनै मोजाङालाय मोजांखा दिनैसो गोजोन मोनसिगोनहां बिसिनि जुलिखौ मोनजानानै जय हिनजाव गोदाननि जय हिनजाव गोदाननि सनामोन सरि कन्टिनिउ लाबोनो हायाखै आरो दासान्दि आंना जोबोद गाराङाबो प्रब्लेम जानानै दङ बिनिफ्राय मानसियाबो लोमजादों नालाय बेखायनो भिडिअखौ बांद्राय मोजांद्रायबो बानायनो हायासै लोगोसे आरो लोगोफोर जाखिनि हायो बेखौनो लाबोनाय जाबाय माबाफोर बानायनाया एसे प्रब्लेम जायोबावबायबा निमाहा होबानो जाबाय गारांफोरा मिलायाबा माने बानायबाबो गाराङानो जाखाथाराखै आरोना दे अब्ला सनामोन जाय नेनानै दङमोन नायनो थाखै आरो नायनानै एसेबाबो मोजां मोनबायबा नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय गाज्रि मोनदों मोजां मोनदों बिदिबा आरो कमेन्टजों लोगोसेबो फोरमायहरनो हागोन जाय कमेन्टबो खालामनो मोजां मोनो आरोना बेनिफ्रायथ' जाय नोंथांमोना खायसे थायो आरोना नायनो मोजां मोनाथ' जेबो जबरदस्ति नङा जोंनिफ्रायबो नायनो मोजां मोनोबा नायबाय थाबानो जाबाय सनामोन आंनि आरो नायनो मोजां मोनाबा माथो खालामनो बयनाबो मोनसे थाखायोना जेराव माने मोजां मोननाय गाज्रि मोननाय जेबो नङा आरो मोनसे खोथा लोगोफोर नों बैखौसो खालाम जेखौ नों मोजां मोनो खुनु जेबो जबरदस्ति नङा गोसो गोरबोजों नायनो मोजां मोनोबा जेब्लायबो लाभ इउ आंनिफ्राय नायनो मोजां मोनाबाबो लाभ इउ मोजाङानो जा गाज्रियानो जा जोंबो बेबायदिनो नुजाफैबाय थागोन लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दे होमबा जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट जायफोर फुङाव नायगोन बयनिसिमबो गुड मर्निं मेहेरनिफ्राय गारांखौ जोबोद गाज्रि खोनाबायलै लोगोफोर थेवबो जाया आरोना उफाय गैया माथो खालामनो बिराद गारांखौनो एकदम एडजास्ट खालाम जोबोद खस्थ'यै आं भइस होनाय जाबाय लोगोफोर दे अब्ला थाथ'लायदो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय लाभ इउ